दा बेबायदिनो जोंनि हारिमुनि माखासे मानसिफ्राबो दिनै नैबे 2020 मायथाइनि जा बिटिसिनि बिसायख'थि बेवहाय लोब्बा जानानै खामानि मावनायखौ नुनो मोनदों। जायफ्रा मोजां खोथाखौ सिन्था खालामनो हादों, जाय आर्टिस्टफ्रा मोजां खोथा सिन्था खालामदों, दिनै बिथांमोना परिबर्तननि थाखाय सोलायनांगौनि थाखाय खामानि मावबाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों, जों बयबो नुदों। मानोना दिनै जों हारिमुनि मानसिफ्राबो आर्टिस्टफ्राबो दाजाब दानख' खालामदों, हिसाब खिथाब खालामदों। बे 17 बोसोरनि गेजेरावहाय बिपिएफ सरकारा, हाग्रामा दैदेननाय बे बिपिएफ सरकारा जों आर्टिस्टफोरनि थाखाय, जोंनि हारिमुनि थाखाय मा मावखो, मा मावदिया, जोंखौ माव नेवसिबोखो, बबेयाव थगायबोखो, जोंबो दिनै आर्टिस्टफ्रा बिनि मोनसे हिसाब खिथाबखौ खालामदों। आरो हिसाब खिथाब खालामनानै जोङो मोनसे पिक्चारखौ दिनै रोखायै नुनो मोनदों। आरो बेखायनो जायफ्रा दिनै मोजां खोथा सिन्था खालामदों, आर्टिस्टफ्रा, जाय महरगिरिफ्रा दिनै मोजां खोथाखौ बुजिनो हादों, बिथांमोनाबो दिनै परिबर्तननि थाखाय, सोलायनांगौनि थाखाय खामानि मावबाय दङ। आरो जाय आर्टिस्टफ्रा टेम्परारि दिनैनि दिनाव नैबे बिसायख'थिनि समाव खालि गरसे गरनै थाखा फैसानि खोथाखौ सिन्था खालामदों, बिथांमोना बिपिएफजों गिदिंनाय जों नुनो मोनदों। दा किन्तु जायफोर आर्टिस्टफ्रा मोजां सिन्ता खालामदों, बिथांमोना इउपिपिएलनि जानानै खामानि मावगासिनो दं। मानोना बे 17 बोसोर हिसाब खिथाब खालामनायनि उनावहाय जों नुनो मोनबाय, बे 17 बोसोराव बिपिएफ सरकारा जों आर्टिस्टफोरनि गायसंनांगौनि थाखाय, जों आर्टिस्टफ्रा मेथाइ रोजाबनाय, मोसानाय, एक्टिं खालामनायखौ प्रफेसनेल लानो हानांगौनि थाखाय जेबो खामानि मावाखिसै। जायनि थाखाय जोंनि गेजेराव दिनै जोंनि बर'नि गुबै हारिमु बागुरुम्बा मोसानाय, खेराइ मोसानाय, बेफोर गासिबो गोमालांबाय। खाम दामग्रा गैलिया, सिफुं सुग्रा गैलिया, बागुरुम्बा मोसाग्रा गैलिया, खेराइ मोसाग्रा गैलिया। दा बेखायनो जों बुंबोबाय थादोंमोन, बैफोर हारिमुखौ जुदि जों लाखिनो गोनांब्ला सासे खेराइ मोसाग्रा, सासे बागुरुम्बा मोसाग्रा, बै सिख्लासा गथ'नो स्कलारशिप होनांगौ, बिसोरनो थांना थानायनि बेबस्थाखौ खालामनांगौ। जायफोर खाम दामदों, सिफुं सुदों, सेरजा दामदों, जों बेफोर खोथाखौ बुंबोबाय थादों। नाथाय बे 17 बोसोराव बिथांमोना बेफोरनि थाखाय जेबो पलिसि लायाखिसै। बेबायदिनो जों सिनेमा बानायग्राफ्राबो बे 17 बोसोराव जोंनि बर' सावथुन मुलुगखौ साबसिन खालामनांगौनि थाखाय, जोंनि बर' सावथुन मुलुगाव एक्टर जानाय, एक्ट्रिस जानाय साफ्रोमबो आर्टिस्टफ्रा प्रफेसनेल हिसाबै लानो हानांगौनि थाखाय जोंबो खोथा बुंबोबाय थादों। जों बिथांमोनखौ बुंदोंमोन जे जोंनो मिनि सिनेमा हल नांगौ। बिटिसिनि मोनफ्रोमबो ओनसोलाव जुदि जोङो मिनि सिनेमा हल बानायोब्ला 60-70टा मिनि सिनेमा हल जोङो बानायनो हायो। आरो बेबायदि जायोब्ला जों सावथुन दिहुनग्राफ्रा, जों आर्टिस्टफ्रा बे सिनेमाखौनो प्रफेसनेल हिसाबै लानो हागोन। आरो प्रफेसनेल हिसाबै जों आर्टिस्टफ्रा लानो हायोब्ला जोंनि बे सिनेमायाबो मोनसे समाव थाइलेण्डनि बायदि गुबुन हादोराव नायजागोन। जों बेफोर खोथाखौ बुंबोबाय थादों। नाथाय बे 17 बोसोराव बिथांमोना बेफोरनि जेबो खामानि मावाखिसै। बिनि थाखायनो जोङो थांनाय 5 इयार्स 2015 सननिफ्राय 2020 सनसिम बिसोरलाय बे फैसाखौलाय, कालचारनि फैसाखौलाय माथो खालाममारखो, सिनेमा एन्ड कालचारनि फैसाखौलाय बहाथो बाहायमारखो होननानै 2015 सननिफ्राय 2020 थारमाने लास्ट 5 इयार्सखौ जोङो आरटिआइ खालामदों। रायजो राजा नोंथांमोन, हारिमुनि मानसिफ्रा आरटिआइ खालामनायनि उनाव जों नुनो मोनबाय, जोंनियाव गोलाव लिस्ट दं। आंनियाव मबाइलावनो बेफोर डाटाया दङ। नायबाय जोङो सोर मा मावखो, मा खालामखो बे 5 बोसोराव। खालि 5 बोसोरनिखौल' नायदों जोङो, गुबुन बोसोरनिखौ नायबावाखैसो। बे 5 बोसोरनि गेजेरावनो जों नुबाय इएमनि पिए, जाय सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टनि इएमनि पिए, बिथाङा गावनि हिन्जावनि नामाव बे 5 बोसोराव सिनेमा दिहुननायनि नामाव 4 लाख 5 लाख 4 लाख 5 लाख खनब्रै दिहुननानै फैसा लांबाय। बे जोंनि थाखाय आर्टिस्टफोरनि थाखाय जोबोर लासिंसिं आरो दुखुनांथाव। बिनि उनाव नायबावबाय जोङो गोलाव लिस्टखौ, जायफ्रा सिनेमा बानायनायनि नामाव फैसा मोनबाय 5 लाख 6 लाख 7 लाख 8 लाख थाखा।
बिसोरखौ जों रावखौबो सिनायनो हाया रावबो सिनेमा बानायग्राबो नङा रावबो आर्टिस्टबो नङा सोरबा थिकादार सोरबा बिपिएफनि लिडारनि फिसाला सोरबा बिपिएफनि लिडारनि बाय बाहागि सोरबा पिएनि बाय बाहागि बेबायदि बिनि उनावहाय 5,000 10,000 15,000 IVS होयो मेथाइ रोजाबग्रा मोसाग्राफोरनो दा बिनि लिस्टखौबो नायबाय जोङो बेवहाय रावबो मेथाइ रोजाबग्रा गैया रावबो मोसाग्रा गैया रावबो आर्टिस्ट गैया 100 जननि गेजेराव दंथारोबा साथाम साब्रैल' दङ बाखि गासैबो बिपिएफनि नेता पार्टी नेताफोरनि बाय बाहागि बा बिपिएफनि वर्कारफ्रा बे 5,000 10,000 खौबो आर्टिस्टनि नाम लानानै दिहुननानै जाजोबदों रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो जोङो बुंदों जायफोर आर्टिस्टफ्रा मोजां खोथा सिन्था खालामनो हादों जोंनो परिबर्तन नांसिगौ जोंनो सोलायनाय नांसिगौ जाय सोलायनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिमुखौ आरो बिटिसिआव थानाय गुबुन गुबुन हारिनि हारिफ्रा जाहाथे गावबा गावनि हारिमुखौ कालचारखौ हमथानानै लाखिनो हायो आरो साफ्रोमबो आर्टिस्टफ्रा जाहाथे मोसानानै मेथाइ खननानै एक्टिं खालामनानै थांना थानायनि राहाखौ दिहुनना लानो हायो बिनि थाखाय जोंनो सोलायनांगौनि बे खोथाखौ सिन्था खालामनानै जोंनि माखासे आर्टिस्टफ्रा दिनै ओंखारबोदों रायजो राजा नोंथांमोन दा बेफोरबायदिनो आंबो ओंखारबोदों जोंबो ओंखारबोदों खारन जोङो प्रमद बर' सारजों रायलायदों जे इउपिपिएल सरकाराव फैनायनि उनावहाय बे बिपिएफआ 17 बोसोराव जायखौ मावनो हायाखै हारिमुनि बिथिङाव सिनेमानि बिथिङाव जे बेखौ आङो 5 बोसोरनि गेजेरावनो माखासे डिजाइन खालामनानै माखासे कनसेप्ट लानानै खामानि मावगोन आरो 5 बोसोरनि गेजेराव 17 बोसोर बिपिएफआ जायखौ मावाखै जोङो बेखौ मावफुंनानै होगोन होननानै जोंनो खोथा होदों प्रमद बर' सारा आरो जोङो रायजो राजा आर्टिस्टफोरनो जोङो खोथा होदों दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन दिनै बिटिसिआव बेबायदिनो मोनसे परिबर्तननि सोलायनांगौनि मोनसे बारा बारबाय थादों दा आंनि बेलायाव आरो मोनसे जाहोन दंबावो बे माबायाव फैनाया राजखान्थियाव फैनाया थारमाने आंबो सासे केन्डिडेटसोमोन जोंनि कख्लाबारि 22 नं कख्लाबारि समस्तियाव बे जोंनि 22 नं कख्लाबारि समस्तिनि आंबो सासे बिजाथिसोमोन जोंनिया 22 नं कख्लाबारि समस्तियाव केन्डिडेटफ्रा सोर मिथिगौना रायजोफोर बिपिएफनिया जाहैबाय धीरेन बर' नोंथांमोना बयबो मिथिखागौ खोमा ना नामखौ खोनादों नुवाखैब्लाबो बेबायदिनो जोंनिया इउपिपिएलनिया जाहैबाय मानगोनां बिथां प्रमद बर' सारानो आरोखि आं नुबाय बै समाव जेला आं इउपिपिएलआव गैथ'वामोन आङो सासे हारिमुनि हिसाबै दंमोन आरोखि बे समाव आं नुबाय माथो बिराद गिदिर गिदिर लिडार फैबायलै जोंनियावलाय सानैबो बिटिआरनि सागानगिरि सिगनेटरि सासेया प्रमद बर' सार सासेया धीरेन बर' सार दा गतिके मा मावजिखौ बुथारनानै मानसिया गोजोननाय लानो हाया दुगानो हाया मैदेरखौ बुथारोबा दुगानो हायो दा आंबो सानबाय इसे गिदिर गिदिर सानै मानसि फैदों सानैखौबो फेजेनना हरलांनानै ओंखायनो हांबादिफ्रा सोंनायाव आं बुंदोंमोन हांबादिफ्रा सोंलै बिसोरो सेंग्राफ्रा नोंथाङाथ' बिराद गिदिर गिदिर मानसि सानैनि गेजेराव केन्डिडेट होबाय देरहागोन ना नोंथाङा होनना सोंदोंमोन आंखौ आं बे समाव बुंदोंमोन आंनि आगदाखैजायथ' दङ जोंहा प्रमद बर' सार बिटिआरनि सासे सागानगिरि आखिखैजाय दङ धीरेन बर' सार बिथाङाबो बिटिआरनि सागानगिरि गेजेराव आं नाथाय हारसिं महरगिरि इलेक्शननि टाइमाव नुगोन नैबे फैला महरगिरिया बेसेबां दादागिरि होनना बुंदोंमोन बिनि उनाव बेबायदिनो नमिनेसन होखांना न'आव फैबाय साननैसो उनाव मा जाबाय जोंनि जायगानि रायजो राजाफ्रा आंजों रायलायफैबाय साफा सानै जायफ्रा साननो हनो रोंनाय मानसि आंजों रायलायफैनानै बुंबाय बिसोरो जे फैला भाई दिनैनि दिनाव जोङो खोब मोजां खोथा सिन्था खालामनो गोनां जादों जोंथ' दिनै परिबर्तनखौसो लुबैदों सोलायनायखौसो लुबैदों सोलायनायजोंसो जों थानो नागिरदों बेखायनो नोंथाङाबो एसे मोजां खोथाखौ सिन्था खालामो नामा
नोंथाङाबो एसे साननानै नायदो जोंखौ गुलुं गुजुं खालामनांला जोंखौ आलाय सिलाय बोखावनो नांला जोङो परिबर्तननि खोथाखौसो सिन्था खालामदों बेखायनो नोंथांखौबो जोंजों लोगोसे परिबर्तनाव थानो थाखाय खावलायबाय होननानै आंखौ जोंनि जायगानि साफा सानै जायफ्रा साननो हरनो गोरों मानसि बिथांमोना खावलायफैदों आरोखि दा बिनि उनाव आंबो साननानै नायबाय जोंनि समस्तिनि रायजो राजाफ्रालाय माथो सिन्ता खालाममारदों जोंनि समस्तिनि रायजो राजाफ्रालाय माथो सानमारदों बेखौ आंबो स्टाडि खालामनानै नायबाय साननानै नायबाय दा बिनि उनाव नुबाय दिनै जोंनि कक्लाबारि समस्तियाव जेसेबां इडुकेटेड मानसिफोर दं साननो हनो रोंनाय बुजिनाय मानसिफोर दं BA पास MA पास सेंग्राफोर दं मास्टार प्रफेसारफोर दं बिसोर गासैबो दिनै परिबर्तननि खोथाखौनो सानदों सोलायनांगौनि खोथाखौनो बयबो बुंदों दा बिनि उनाव आं सानबाय जोंनि कक्लाबारियावल'थ' परिबर्तन जाबा जानाय नङा जोंनि कक्लाबारियावल'थ' सोलायबा जानाय नङा जे बे क'क्राझारनि मानसिफ्रालाय माथो सिन्ता खालामदों चिरांनि मानसिफ्रालाय माथो सिन्ता खालामदों उदालगुरिनि रायजो राजाफ्रालाय माथो सानदों जे बे खोथाखौबो आङो बिजिरनानै नायबावबाय सिन्ता खालामनानै नायबाय स्टाडि खालामनानै नायबाय बिनि उनाव नुबाय दिनै दुलाराय BTC आवनो जाय इडुकेटेड मानसिफोर जाय मोजां खोथा सिन्ता खालामनो हादों जायफोर साननो हनो रोंनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ दिनै बिसोर गासिबो परिबर्तननि खोथाखौनो सानदों सोलायनांगौनि खोथाखौनो सिन्ता खालामदों दा बेखायनो दिनै बे दुलाराय BTC आवनो मोनसे परिबर्तननि सोलायनांगौनि मोनसे दोहौ फैदों दा बिनि उनावहाय आंनि थाखायबो डिसिसन लानांगौआ गोरलै जाबाय सिद्धान्त लानांगौआ गोरलै जाबाय आङो साननो हाबाय दे दिनै दुलाराय BTC आवनो बयबो सोलायनायखौ लुबैदोंब्ला दुलाराय BTC नि गोरों गोरा रायजो राजाफ्रानो परिबर्तन खालामनो सानबायब्ला आरो जेराव परिबर्तनानो निश्चित जाखाबायब्ला आंबो राइट टाइम राइट डिसिसन लानांसिगोन सठिक समय सठिक सिद्धान्त लानांसिगोन होननानै मा खालामबाय आंबो दिनै UPPL आव जगदान खालामदों रायजो राजा नोंथांमोन आरो UPPL आव जगदान खालामनानै दिनै आं UPPL नि जानानैनो खामानि मावगासिनो दङ दा UPPL नि जानानै दिनै नोंथांमोननि नैबे समस्तियाव फैदों सिगाङावबो फैखांबाय फैदोंना फैयाखैमोन सिगाङाव हाबफैजायाखै खोमा नोंथांमोननि क'क्राझारनि गोबां समस्तिफ्राव आङो हाबफैखांबाय उदालगुरि चिरां बाक्सा मोनफ्रोमबो समस्तिफ्राव जोङो गिदिंनानै नायबाय दिनै नुनो मोनबाय जेसेबां समस्तिफोर दङ जेसेबां बर'फोरनि गामिफोर दङ दिनै मोनफ्रोमबो गामियावनो जों नुनो मोनदों BPF आ खोब सम्भब बबेबा दरसे गामियाव न'खरब्रै न'खरबा सयगिरि एबा गिदिरथार गामि दंबाथाय 10-12 गिरिल'सो रायजो राजा नोंथांमोन BPF आ बाखिखिनि दिनै गासैबो UPPL जाजोब्बाय मानोना 80% बर'फ्रानो दिनैनि दिनाव परिबर्तननि खोथाखौ सिन्ता खालामदों सोलायनांगौनि खोथाखौ सिन्ता खालामदों दा बेफोरबायदिनो जोङो मोनफ्रोमबो गामियाव हाबनानै मोनफ्रोमबो जोंनि समस्तियाव हाबनानै जोंनि बुथ कमिटिनि मावथिफोर जोंनि प्राइमारिनि मावथिफोर जोंनि स्टियारिं कमिटिनि मावथिफोर दिनै बिथांमोनजों जोङो मोजाङै रायलायदों माबायदि खामानि मावदों माबायदि खामानि मावाखै रायजो राजाफ्रा मा सानदों मा सानाखै गासै रिपर्टफोरखौ जों लाजोबबाय लाजोबनायनि उनाव दिनै नुबाय जोङो दिनै जोंनि बाक्सा जिल्लायाव 11टा समस्तिनि BPF आ बबे मोनसे समस्तियाव देरहागोन जों दासिमबो नागिरना मोनाखै रायजो राजा नोंथांमोन खिन्थु जों UPPL हिसाबै 6टानिफ्राय 7टा समस्तियाव देरहागोना दिनैनि दिनाव बाक्सा जिल्लायाव कनफार्म जानानै दं 100% बेखौ रावबो होबथानो हालिया दा बेबायदिनो उदालगुरि जिल्लायावथ' BPF नि गोबां मानसिफोरखौनो रायजो राजाफ्रा गोबां गामिफ्राव केम्पिं खालामनो हायाखै दिनै BPF नि मिटिङाव मानसियानो जालिया दाखालि हाग्रामा महिलारि थांदोंमोन रौता समस्तियाव
आङो बे समाव फेरगाव समस्तियाव दंमोन बिथाङा रौता समस्तियाव दंमोन आंबो अदालगुरियावनो दंमोन दानिया मा जाबाय मिथिगौना रायजो राजा नोंथांमोन बे हाग्रामा महिलारिया जाय मिथिङाव थाङो बे मिथिङाव जुदि मानसिफोरखौ बिराद बुरजा नुवाब्लाथाय बियो बुनानै फैयो माबा लिडारफोरखौ ब्लक कमिटिनि लिडार डिस्ट्रिक्टनि लिडार आरो केन्डिडेटखौ फायखानायाव सोनानै दामो जाहैबाय दा रौता समस्तियाव बिदिनो मोनसे मिथिं जादों हाग्रामा महिलारि थांदों दा रौता समस्तियाव 90% बर'फ्रानो UPPL नो डक्टर नीलुत स्वर्गयारिनो भट होनो नागिरदों BPF ना 10% लसै आरोखि दानिया मानसियानो गैया मा खालामबाय ओंखायनो बै बातासिपुर सनितपुर जिल्लानि BTC नि बायजोनि मानसिफोरखौ गारि लायनानै लाबोबाय बिनिफ्राय खाथि खाला समस्ति जेनेबा नोंसिनि जमदुवार समस्ति बियो नङा होमबा बै सराइबिल समस्तिनि पाब्लिकफोरखौ लाबोगोन बायदि आरोखि बे धनस्रीनि खाथि खाला समस्ति माबा रौतानि खाथि खाला समस्ति धनस्री कालिंदुवार बेफोर समस्तिनि मानसिफोरखौ हाजिरा होगोन होननानै गारिजों लानानै फैबाय बिराद बुरजा जमा खालामबाय हाग्रामा महिलाया बिराद मिनिबाय आरोखि खुसिजों दानिया बिदिनो मिथिङा जोबलांबाय हाग्रामा महिलारिया थांबाय फैसाबो होलांबाय बै लिडारफोरनो फैसा मोनखांनानै ब्लड खारखुमाबाय दानिया हाजिरा जानो फैग्राफ्रा फैसा बिबाय बायबाय गैया लिडारफ्रानो रावबो गैला मा जाखो मिथिंसालिनिफ्रायनो BPF मुर्दाबाद होलांबाय रायजोफ्रा दा बेबायदिनो दिनै अदालगुरि जिल्लायाव BPF नि मानसिफ्रा गोबां जायगायाव केम्पिं खालामनो हायाखै बेखायनो मा खालामबाय NDB फोर जायफोर गावसोरजों दङ बिसोरखौ बुंबाय जे नोंसोरनो केम्पिं खालामहैदो जोंजों माथो एसे उसुबिदा खालामो दानिया रायजोफ्रा नोंसोरनो रायलायहैदो ओरै जाहैबाय बेबायदिनो नागाय NDB नि मानसिफ्रा हाबबाय दाना NDB फोरखौबो रायजोफ्रा कुइसन खालामदोङो थांनाय समाव नोंसोरो एबसुजों लोगो नांनानै जेब्ला गणतान्त्रिक भाबै आन्दोलन खालामदोंमोन रेल लामा होबथाहैदोंमोन राजा लामा होबथाहैदोंमोन अफिस आदालत होबथाहैदोंमोन बे समाव जों रायजो राजाया जेला नोंसोरजों थांफादोंमोन बै BPF नि मानसिफ्रानो जोंखौ होबथादोंमोन BPF नि मानसिफ्रानो जोंखौ बादा होदोंमोन आरो दिनै नोंथांमोना बेबायदि पार्टिजों लोगो जानानै जोंनियाव भट बिनो फैदों जों नोंसोरजों रायलाया होननानै इसोरखौबो होखारहरफिनदों NDB नि मानसिफोरखौबो बिनि उनाव मा जाबाय दानिया बै हिनजावफोरनि संगठन अनजालि दैमारिनि बोजोब बिसोरखौबो हाबनो होलायबाय रैमालि मोसाहारि आब'आ हाबबाय बेबायदिनो रायजोफ्रा फैदों मिटिंखौथ' खोनासंदों मिथिबाय मिटिङाव खोनासंनानै दा रायनाया ओरैबायदि रायबाय जाहैबाय प्रमद बर' बुंथ'वाबाबो आं बुंनोसै प्रमद बर'आ हारसा हिनजाव हाबा खालामनाय सोर जाहैबाय रायजोफ्रा रागा जोंबाय होखारहरबाय गेट आउट नोंसोरजों जों रायलाया नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुदों खोमा मबाइलाव नुदोंना नुवाखै हो नुदों नङा होमबा दिनै बेबायदिनो बे अदालगुरि जिल्लायाव BPFआ बबे समस्तियाव देरहागोन एखे रोखोम बाक्सा बायदिनो बबे समस्तियाव BPFआ देरहागोन जों दासिमबो नागिरना मोनाखै किन्तु UPPLआ बे माबायाव अदालगुरि जिल्लायाव 6टा समस्तियाव देरहागोना दिनैनि दिनाव गेरेन्टि जाना दं 100% रायजोफोर चिरांनि थांनाय समावथ' BPF हिसाबै मोनसेल' देरहाखादोंमोन खाम्फा बरगयारिया बेबो 38 खानावल' देरहादों रायजोफोर 38 खानावल' देरहादोंनो बेबो फांफुं खालामब्रबदों जाहैबाय लाइट खोमोरनानै अबेबा रिजेक्सन नायफोरखौ खनथुमलाबायनानै 38 खान बुथुमनानै नै खाम्फाया देरहाबायलै होननानै डिक्लारानो होना होबायनो बेबायदि देरहादोंमोन देग्लाय बे 14 नं चिरांदुवार समस्ति जेराव खाम्फा बरगयारिया गेलेदों बेवहायनो जोंनि BR फेरेंगा बिथाङाबो गेलेदों दा बे समस्तियाव थानाय
जाय समाव बे समस्थियाव थानाय आदिबासिफोर नेपालिफोर मुस्लिमफोर बै बिपिएफनो भट होदोंमोन एबा अबर'नो भट होदोंमोन दिनै बैफोर कमिउनिटिनि आदिबासिनि मुस्लिमनि नेपालिनि गासै दैदेनगिरिफ्रा दिनै इउपिपिएल आव जगदान खालामदों आरो बै आदिबासि नेपाली मुस्लिमफोरनि दिनैनि दिनावहाय 70% इउपिपिएलनोसो भट होनो नागिरदोंमोन दा गतिके बोरै देरहागोन दिनैनि दिनाव खाम्फा बरगयारिया कुनु दिन बिथाङा देरहालिया ओंखायनो दिनै आं गुबुन समस्थिनि खोथाखौ बुंलायला ओंखायनो दिनै बे चिरां जिल्लायाव 7टा समस्थिनिनो 7टायाव देरहागोना दिनैनि दिनावहाय खाथां जाबाय 100% सेन्चुरि मारिगोन आरोखि सेन्चुरि मारिगोन चिराङाव रावबो होबथानो हालिया दा नोंथांमोननि क'क्राझाराव दिनैनि दिनाव 8टा समस्थियाव देरहागोन रायजोफोर 8टा हाग्रामा महिलारिया मोननैबो समस्थियाव जेननो थांबाय दं कुसुगावखौथ' मा लांखावनो गारना खालामबाय सम सम फैखुमायो होनना खोनादों दा देबोरगाव समस्थियावबो हाग्रामा महिलारिया दिनैनि दिनाव जेननो थांबाय दं रायजो राजा नोंथांमोन बेबायदिनो नैबे इउपिपिएल दोलोआ दिनैनि दिनाव 27टानिफ्राय 30टा समस्थियाव देरहानानै सरकार खुंनो थांबाय दं रायजो राजा नोंथांमोन बियो गेरेन्टि जाबाय 100% जाबाय दिनैनि दिनाव आंथ' गोबां खोथा बुंबाय जोङो बुंबाय दिनै परिबर्तननि खोथा सोलायनांगौनि खोथा दाना परिबर्तनालाय जोंनो मायाव नांगौ सोलायनायालाय जोंनो मायाव नांगौ मायाव सोलायनाय नांगौ माखौ सोलायनाय नांगौ नङा होमबा जों दिनै सोलायनाय परिबर्तननि खोथाखौल' बुंबाय थानानै मा जानो दिनै जोंनो मायाव सोलायनाय नांगौ मायाव परिबर्तन नांगौ जोङो दिनै बेखौबो मोनथिनांगोन नङा होमबा जोङो दहायनो होनदोङो जोङो 17 बोसोरनि उनाव दाजाब दानख' खालामदों हिसाब खिथाब खालामदोङो बे 17 बोसोरनि उनावहाय बिपिएफआ दिनै मा मावबोखो जों गोरिब गुन्द्राफोरखौ मा नासयबोखो मा थगायबोखो जों गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा दिनै बिनि हिसाब खिथाब खालामदों रायजो राजाफ्रा बिनि दाजाब दानख' खालामदों जोङो मोनसे समाव आन्दलन खालामदोंमोन मानो आन्दलन खालामदोंमोन जोंनि बै हाग्रा जिं जिं थानाय बर'फोरनि गामिखौ लानानैसो जों आन्दलन खालामदोंमोन टाउन सहरखौ लानानै जों आन्दलन खालामाखै मानोना बैफोर गामिफ्राव जोंहा लामा सामा मोजां गैया जोंनि सोलोंथाइ बेबस्थाया मोजां नङा जोंहा जोंनि भाषाया जोंहा रैखाथि गैया जोंहा जोंनि हानि रैखाथि गैया रांखान्थियारि हालोदा मोजां नङा बेबायदि होननानै जों आन्दलन खालामदोंमोन आसाम सरकारखौ जों अभियोग होदों भारत सरकारखौ जों अभियोग होदों जोंखौ नायफिनाखै होननानै बेबायदिनो गोलाव सम आन्दलन खालामनायनि उनावहाय जों बिएसि मोनदों बिनि उनाव जों बिटिसि मोननो हादों दिनै बे बिटिसिखौ हाग्रामा महिलारिया 17 बोसोर सालायबाय दाना 17 बोसोरनि उनावहाय जों दाजाब दानख' खालामदों मा मोननो हाखो जोङो बै आन्दलन समाव जायफोर गामिया दुखु खस्थ' सहायनांदोंमोन जायफोर गामिया न' सावजादोंमोन बैफोर गामिनि रायजो राजाफ्रा दिनै हिसाब खिथाब खालामदों दाजाब दानख' खालामदों जों मा मोनखो मा मोननो हादिया आरो बे 17 बोसोरनि उनाव जों दिनै नुनो मोनबाय बिपिएफआ साख्रिनि नामाव फालांगि खालामदों बिपिएफआ जब कार्डनि नामाव केलेंकारि खालामदों बिपिएफआ न' आइडिनि नामाव गोरिब गुन्द्राफोरखौ सोबख'बोदोङो थगायबोदोङो दा बेफोरनिफ्राय जों दिनै उदां जानो लुबैदोङो आरो बे 17 बोसोराव बिपिएफनि बे आमोलाव 12 लाखनिख्रुइबो बारा बेकारनि अनजिमाया बांबाय जेराव बिथांमोना बै बेकार मानसिफोरखौ संस्थापन होनांगौनि जेबो पलिसि लायाखिसै दिनै बिथांमोना जब कार्डनि नामावहाय केलेंकारि खालामदों माबायदि केलेंकारि खालामदों आंनि न'आवनो बेबायदि मोनसे घटना जादों रायजो राजा नोंथांमोन जोंहानि न'आव फंबायनि नामाव गांसे जब कार्ड दङ सानसेखालि आं टेबोल सायाव नुबाय नुनायनि उनाव बुंबाय बे जब कार्डखौ मानो लादों नोङो बे जब कार्डआथ' खामानि गैयै मानसिफोरनि थाखायसो बे जब कार्डआ गोरिब गुन्द्राफोरनि थाखायसो नों मानो लानांगौ होनदोंमोन आङो मेम्बारानो खालामना होदोंलै जाहैबाय थिगानो दङ जे खालामबाय बेनि उनाव सोंबाय आङो फैसाया हाबगोन ना हाबा फैसाया हाबदोंमोन बेसेबां हाबदों 1100 थाखा माथो जाखो 800 थाखाखौ मेम्बारा दहाय लांफैबाय लिरजाहैबाय
800 थाखाखौनो लाना थांफिनबायनो मेम्बारा आंबाय मानो हरनांगौ मेम्बारा बोरै मोननांगौ बे जब कार्डनि फैसाखौलाय जब कार्ड हल्डारनि सासे बे एकाउन्टाव हाबनाय फैसाखौ मेम्बारा माबोरै मोनलांनांगौ बेनि उनाव आं फन खालामबा रिसिभ खालामा 80 बारसो फन खालामदों आङो खेबसेबो रिसिभ खालामासै जोबथारनायाव सुइच अफ खालामबाय बुजिखाबाय आसोलासो फन हरदोंलै दिगदार जासिगोन बे होननानै दा बेफोरबायदि बिथांमोना जब कार्डनि नामाव केलेंकारि खालामदों गोबां समस्तिफ्राव जों गिदिंबाय गोबां समस्तिफ्राव जोङो रायलायबाय बे गोरिब गुन्द्रानि जब कार्डनि नामाव बे अदालगुरियावबो मा खालामदों बिथांमोना फैसाया हाबोब्ला 1200-1500 थाखा जुदि फैसा हाबो बिथांमोना मा खालामो बैसोरखौ बै लेबारफोरखौ बेंकआव लेंनानै लानानै थाङो गावबागावनि पासबुकखौ लानानै बेंकआव लेंलाङो फैसाखौ दिहुनखांना मा खालामोनो बैसोरनि बेंकआव फैनायनि नामाव हाजिराल' हरो 200-250 थाखा बे नोंथांमोननि जायगायाव जादोंना जायाखै आं मिथिया जादोंना जायाखै दा खोथाया जाहैबाय माबोरै मोनो बिसोरो बै जब कार्डनि फैसाखौ मा खारनाव मोननांगौ बिनिफ्राय आरो मा नुबावबाय दानिया बै मेम्बारफ्रा हिनजावनियाबो गावनियाबो फिसालानियाबो फिसाजोनियाबो जब कार्ड दङ 4 गाहाम दङ मेम्बारनि फेमिलिनिफ्राय बिसोर खामानिबो मावा फैसाया हाबबाय थायो बिसोरनियाव दा जों बेफोरनिफ्राय उदां जानो लुबैदों रायजो राजा नोंथांमोन आरो बेबायदिनो बिथांमोना नो आइडिनि नामाव रायजो राजा गोरिब गुन्द्राफोरखौ थगायबोदों मैया दाखालि बिथांमोना बुंदों जोंनो जाय भट होगोन बिनि नो आइडियासो जागोन होननानै दाखालि नोंथांमोननि जायगायाव जादोंना जायाखै मिथिया बै आधार कार्डजों लिंक खालामनाया दावराव जादों नोंसिनियाव जादों नङा होमबा बे समाव मा होनदों बिपिएफनि मानसिफ्रा जाय जोंनो भट होगोन बिनियासो आधार कार्डआ लिंक जागोन निफ्राय नो आइडि मोनगोन होननानै बुंदों बेफोर गासैबो मिसा बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन बे 17 बोसोराव बिपिएफआ खुनु दिन बे पिएमएवाइनि न' होफेराखै आरो बिथांमोना होनो हाया बिपिएफआ नो आइडि होनो हाया खारन बियो जाबाय भारत सरकारनि मोनसे आसनिसो भारत सरकारनिसो बियो मोनसे स्किम 2022 सननि गेजेराव जेसेबां गोरिब गुन्द्रा मानसिफोर दं न' गैजायै मानसिफोर दं बिसोर गासैबो नो आइडि मोनथारनांगौ होननानै भारत सरकारा मोनसे आसनि लादों 2011 सनाव मोनसे सेन्सास जादोंमोन जायखौ जों इक'नमिक सेन्सास होननानै बुङो बे समाव मा खालामफैदोंमोन जोंनि न' फैनानै नोंसानाव साइकेल दंना गैया फायखाना दंना गैया नंगौना न'आ माबायदि बेफोरखौ जोंनि हिसाब खालामफैदोंमोन ना सेन्सास खालामफैदोंमोन बिनि गोलाव लिस्टआ दिनै भारत सरकारनि आखायाव दंहैयो बेखौ नायनानै सायख'गोन सोर बिपिएल सोर गोरिब गुन्द्रा बिनि उनाव दिनैनि दिनाव बे टेक्न'लजिया जिहेतु बहुत डेभेलप जाबाय नालाय नङा होमबा मा खालामबाय दानिया बे लाइस्रि बसुमतारिया नोंमारगोना नोंमारा सम्बारु दैमारिया बे नोंमारगोना नोंमारा बेखौ मिथिनो थाखाय जोंखौ आधार लिंक खालामनो होदों सिनायनो थाखाय मानसिखौ सिनायनो थाखाय जायनि थाखाय आधार कार्ड लानाय समाव जोंनि मेगनखौबो लादों आखाइखौबो लादों नंगौना लादों बिनि उनावहाय जिअ' टेग खालामनाय जागोन सेटेलाइटजों नायबावनाय जागोन बे मानसिया बे जायगानि नोंमारगोना नोंमारा न' मोनथावनाय नोंमारगोना नोंमारा बिनि उनावसो आइडि कार्डआ आइडि नाम्बारा जानानै फैगोन बे दाखालि आधार कार्डजों लिंक खालामनाय बेयो आइडि नाम्बारनि नङा रायजो राजा नोंथांमोन आरो बे आइडि बे माबाखौ आधार कार्डखौ लिंक खालामनो थाखाय सोरबा मेम्बारनि गोनांथि गैया सोरबा चेयारमेननि गोनांथि गैया दिनैथ' चेयारमेनबो गैला मेम्बारबो गैला बै ब्लक अफिसाव जिआरएस होननाय थायो सासे बेनाव थांनानै बे आधार लिंकखौ खालामहैबानो जायो मिथिबाय किन्तु जोङो इउपिपिएलनि मानसिफ्रा खुनु दिन बुंखायाखै नोंथांमोनखौ जे जोंनो भट होयोब्लासो नोंसिनि आधार लिंकआ जागोन आइडि नाम्बारा मोनगोन होननानै जों बुंदों 2022 सननि गेजेराव साफ्रोमबो गोरिब गुन्द्राया न'खौ मोनथारनांगोन पिएमएवाइनि न' आइडिया जाथारनांगोन होननानै बुंदों बिनिफ्राय जों बुंदों जोङो मोनसे आसनि लादों 2022 सननि गेजेराव जाय गोरिब गुन्द्राफ्रा न' आइडि मोननो हायाखिसै बिसोरनि थाखाय जोङो मोनसे
आसनि प्रस्तुत खालामनो नागिरदों इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैनायनि उनावहाय जायफ्रा न'नि आइडिखौ मोननो हायाखिसै जाय गोरिब गुन्द्राया न' मोनाखिसै बिसोरनो बड'लेण्ड आवास योजनानि गेजेरजों जोङो न' होनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोन बेबायदिनो दिनै नोंथांमोनखौ आइजोफोरखौ बिपिएफआ मा खालामदों दिनै आइजो होननानै बुंबा बिपिएफआ नैबेखौसो सिनायो सेल्फ हेल्प ग्रुप आइजोनि सिनायथियानो जाबाय सेल्फ हेल्प ग्रुपसो जाहैदों नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन मानोना नोंथांमोनखौ इलेक्शननि समाव भट बेंक होननानै सानना लायो बिसोरो आरो इलेक्शन खाथि खाथि सफैयोब्ला बे सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ लोगो हमफैनानै बेंकनि पासबुक बिफैयो नोंसिनाव बेंक पासबुक सोरनिबा सोरनिबा भटार आइडि बिफैयो ओरैनो मिसा मिसि बिनिफ्राय मा बुङो 15,000 20,000 सोनानै होगोन होनना बुङो सोदोंबो इलेक्शन टाइमावसो सोदों नंगौना नङा 10,000 होबाय दाना 10,000 बै 20 सेल्फ हेल्प ग्रुपनो 10,000 थाखाया बेसेबां गोलैयो 500 थाखा 500 थाखाजोंनो मा जाबाय 10-15 दिन खिथु खिथु बिपिएफजों गिदिंबाय थाबाय माने सेल्फ हेल्पनि नामाव 10,000 सोना होबाय नालाय दानिया मा जाखो 5 बोसोरनि थाखाय गावखौ फानबाय 500 थाखायाव 5 बोसोरनि थाखाय गावखौ फानबाय 1000 थाखायाव नंगौना नङा गाबोन नोङो भट होनाया गाबोन नोङो सोरनोबा भट होनायनि उनावहाय बेखौथ' नों सबनिया सुद्रायफिननो हागोन नामा खै बोसोर नांगौ सुद्रायफिननो 5 बोसोर नांगौ that means 500 थाखा लानानै 1000 थाखा लानानै नों सोरनोबा भट होनाय माने गावखौ 5 बोसोरनि थाखाय फाननाय जागोन ना जायाखै दा दिनै जों बेबायदि थगायजानाय बुरखायजानायनि सम गैया रायजो राजा नोंथांमोन जोङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ बेबायदि बुङाखै जोंनाव मोनसे डिजाइन दङ मोनसे कनसेप्ट दङ बै सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसिफोरखौ बोरै संस्थापन होगोन बड'लेण्ड रुरेल एन्ड आरबान लाइभलिहुड मिशन होननाय जोङो मोनसे माबा लादों प्रजेक्ट लादों दा बिनि गेजेरजों मा खालामनो नागिरदों बै सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसिफोरखौ स्किल डेभेलपमेन्टनि ट्रेनिं होनानै स्किल डेभेलपमेन्टनि ट्रेनिं माने एमब्रयडारिखौ माबायदि सुयो दाउखौ माबायदि फियो बोरमाखौ माबोरै फियो अमाखौ माबोरै फियो बिनि ट्रेनिं होनानै बै मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोङो मा होननो नागिरदों राङारि अनसुंथाइ नङाबा लन होनानै जोङो गायसनहोनांगौनि खोथाखौसो सिन्था खालामदों गाबोन नोंसोरनो बैबायदि सेल्फ हेल्प ग्रुपनो 5 लाख थाखा जुदि अमा फिनायनि नामाव फैसा होयोब्ला बे 5 लाख थाखाया फैगौ बोसोराव बेसेबां जागोन 10 लाख थाखा जागोन बियो जाया होनबा बेनि उननि बोसोराव बेसेबां जागोन बियो 15 लाख थाखा जागोन बेबायदि जायोब्लासो नोंसोर सेल्फ हेल्प ग्रुपआ गायसननायखौ मोननो हागोन सेल्फ हेल्प माने गावनि आथिङाव गावनो गसंनाय गावबा गावखौ गावनो सुंथानानै लानायखौसो होननानै बुङो बै इलेक्शन टाइमाव 500 थाखा राननायखौ होना मिथिबाय दिनै बिपिएफआ नोंथांमोनखौ बिदि खालामदों किन्तु जों सिन्था खालामदों नोंथांमोनखौ बेबायदि मेथडनि गेजेरजों गायसन होनांगौनि खोथाखौ सिन्था खालामदों दा बेबायदिनो साख्रिनि मुङाव बिपिएफआ फालांगि खालामबोदों दिनै बिटिसिआव जाय 10 लाख थाखा होनो हायो जाय 12 लाख थाखा होनो हायो जाय 15 लाख थाखा होनो हायो बिसोरसो साख्रिखौ मोनदों जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा साख्रि मोनाखै जोंनि गोरिब गुन्द्रायाबो बिएससि पास दं एमएससि पास दं बिए एमए पास दङ नाथाय बै गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा साख्रि मोननो हायाखिसै इन्टारभिउ होबाबो मानोना इन्टारभिउ होनानै नोंनि ब्रेनजों पास जाया फैसाजोंसो पास जायो बे बिपिएफनि सरकाराव 17 बोसोराव बिदिनो जाबोबाय दङ ओंखायनो दाखालि 29टा ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि साख्रिया केन्सेल जादों रायजो राजा नोंथांमोन बिथांमोना रावबो इन्टारभिउ होआखैमोन फैसा होनानै साख्रिखौ लादोंमोन बिसोरो सोरमोन सोरबा हाग्रामा महिलारिनि बाय बाहागि खाम्फा बरगयारिनि बाय बाहागि बिटिसिनि
प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि फिसाला बिथांमोन दा बेखायनो जों बुंबाय थादों जोंनो बैफोर सिस्टेमाव सोलायनाय नांगौ जाय सिस्टेमनि गेजेरजों जोंनि गोरिब गुन्द्रानि BA पास MA पास गथ'आबो साख्रि मोननांगोन साख्रि मोननो हागोन आरो बेबायदि जानो गोनांबा दिनै बे सिस्टेमखौ सोलायनांगोन आरो सिस्टेमखौ सोलायनो गोनांबा जोंना सरकारानो सोलायनांगोन रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो जायफोर साननो हनो रोंनाय मानसिफोर दं बुजिनाय मानसिफोर दं बिसोर दिनै परिबर्तननि खोथाखौनो बुंबाय दं सोलायनांगौनि खोथाखौ बुंगासिनो दं दिनै बेबायदिनो BTC आव जेसेबां जाथि जनगोष्ठीफोर दं बयबो बेफोर गासै खोथाखौ बुजिनानै बिनिफ्राय उदां जानो थाखाय परिबर्तननि खोथाखौ बुंबाय थादों दा बेखिनियावनो मोनसे खोथाखौ बुंनांगोन रायजो राजा नोंथांमोन जेला नैबे UPPLआ 2015 सनाव PCDR हिसाबै बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन बे समाव खालि बर'फोरनि भटखौल' मोनदोंमोन किन्तु बै समावहाय बर'फोरनि गोबां गामिफ्रावबो हाबनो हायाखैमोन PCDRआ माबा BPFनि मानसिफ्रा हाबनो होआखैमोन होसोनानै हरदोंमोन बहाबा दोला होनानैबो हरदोंमोन ना रायजोफोर बेबायदि जादोंमोन किन्तु दिनैनि दिनाव BTC आव जेसेबां बर'फोर गामि दङ BTC आव जेसेबां बर' थानाय ओनसोलफोर दं दिनै बेफोर मोनफ्रोमबो जायगायाव जों UPPLआ केम्पिं खालामदों रायजो राजाफोरजों रायलायदों मानोना दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा जोंजों दङ UPPLजों रायजो राजाफ्रा जोंखौ गावसोरनो लेंहरदों जे नोंथांमोना जोंनि गामियावबो फैनांगौ जोंबो सोलायनायनि खोथाखौ सिन्था खालामबाय परिबर्तननि खोथाखौ सिन्था खालामबाय होननानै दिनै बेबायदिनो 80% बर'फ्रानो दिनै UPPLनो भट होनो थांबाय दं बेखायनो आं दहाय बुंनाया दिनै दुलाराय BTCनि मोनफ्रोमबो गामियावनो दिनै BPFखौ नोङो न'खर बा सयगिरि सातगिरिल' नागिरनानै मोनगोन बिनि बारा नागिरनानै मोनलिया रायजोफोर दा बेबायदिनो गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठी आदिबासी मुस्लिम बेंगली नेपाली दिनै बिथांमोननि लिडारफोर दैदेनगिरिफोर ABMCनि दैदेनगिरिफोर आसानि दैदेनगिरिफोर आदिबासी स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरिफोर बेंगली फेडारेशननि दैदेनगिरिफोर दिनै बिथांमोना गासैबो UPPL दोलोआव जगदान खालामनानै सोलायथारनांगौनि थाखाय गावबागाव जनगोष्ठीनि गेजेराव हाबनानै खामानि मावबाय दं बेंगलीनि लिडारफ्रा बेंगली जायगायाव मुस्लिमनि लिडारफ्रा मुस्लिम जायगायाव हाबनानै दिनै UPPLनि जानानै खामानि मावबाय दं दा बिनि उनाव जों नुनो मोनबाय दिनै गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि 70% दिनै UPPL दोलोनो भट होनो थांबाय दङ बियो गेरेन्टि जाबाय आरो बेखायनो बुंनाया जोङो UPPL दोलोआ दिनैनि दिनाव 27 थानिफ्राय 30 ता समस्थियाव देरहानानै सरकार दागोना खाथां जाबाय रायजोफोर दा बेबायदिनो रायजो राजा नोंथांमोन आं दहायनो बुंदों आंनि समस्थिया कख्लाबारि समस्ति होननानै जोंनि कख्लाबारि समस्तियाव धीरेन बर'आ मा होनदों BPFनि बिजाथि बेनिफ्राय प्रमद बर' सारा जोंनि UPPLनि बिजाथि दिनै धीरेन बर'आबो गामि गामि हाबदों केम्पिं खालामदों गामि गामि हाबनानै केम्पिं खालामनानै धीरेन बर'आ मा होनदों बिथाङा देरहालांखांनायनि उनाव गाव मा मावगोन बेफोरनि मोनसेबो खोथा बुङा गावहा मा मिशन दं भिजन दं बेफोरनि मोनसेबो खोथा बुङा खालि बिथाङा प्रमद बर'खौ रायबाय थायो BTR एकर्डआव जेबो गैया रायै बेखौनो बे रिपिट खालामनानै बुंबाय थायो आरोखि बुंनायखौ बुंबाय थायो गोलोमफ्रुलायबाय गावहा जोबथारनायाव गाव जे भट बिनो फैदों बेखौबो बावलांबाय थांनानै बिथाङा खालि मोनसेल' खोथा बुङो रायजो राजाफोर BTR एकर्डआव जेबो गैया प्रमद बर'आ बर' जाथिखौ फोथाय खेबस' खालामबाय थगायबाय दा बेखायनो जोंनि समस्तिनि रायजो राजाफ्रा बेखौ कुइसन खालामदों BTR एकर्डआव जुदि जेबो गैयाब्ला नोंथाङा मानो सिगनेचार होनाय BTR एकर्डआव जुदि जेबो गैयाब्ला लाख लाख मानसिजों नोंथाङा मानो आर'नाइ फालि सोजानाय होननानै जोंनि समस्तिनि रायजो राजाफ्रा बेखौ कुइसन खालामदों बिनि फिननायखौ बे होनो हायाखै दा बेखायनो बे जोंनि कख्लाबारि समस्तियाव धीरेन बर'आ जेसेनो बे BTR एकर्डखौ नेवसिदों एसेनो रायजो राजाफ्रा बेखौ नेवसिबाय दं बिथांनि भटआ माइनास जाबाय दं दा जोंनि कख्लाबारि समस्तियाव जोङो दिनैनि दिनाव 28,000 भटखौनो थाला मारिखानानै दोनबाय रायजो राजा नोंथांमोन
हालामारि खानानै दोनदों जों 28,000 फुटखौ बेखौ रावबो ओरै खालामनो हाया बे दिनैनिफ्राय 1.5 मास सिगांनि मोनसे रिपर्ट जोंनि आरो दिनैनि जों गोदान रिपर्टखौ होआखै आं मोनथ'वाखै बे 28,000 फुटखौनो जोङो लकडाउन खालामखानानै दोनबाय बेखौ रावबो ओरै दोरो होनो हाया किन्तु हाग्रामा महिलारिया बुंदों बिपिएफनि मानसिफ्रा बुंदों बे कक्लाबारि समस्तियाव प्रमद बर'खौ फेजेननांगौनि थाखाय जेसेबां कौटि थाखा नांगौबाबो जों गारगोन 10 कौटि नांगौ 15 कौटि नांगौ 20 कौटि 40 कौटि 50 कौटि गारनांगौबाबो जों गारगोन थेवबो प्रमद बर'खौ फेजेनगोन होननानै हाग्रामा महिलारिया बुंहैबाय थायो जोंनि जायगायाव दाना जोंनि जायगानि रायजो राजाफ्रा बुंदों जोङो इउपिपिएलनो सोलायनायनि मुङाव प्रमद बर'नो सोलायनायनि मुङाव भट होनो होननानै गोसोआव सानना दोनखाबाय सिन्था खालामखाबाय गोरबोआव थिखानानै दोनबाय बे गोरबोनि थालाखौ जों मारिखानानै दोनबाय बेखौ फैसाजों खुलिफिननो हाया होननानै जोंनि समस्तिनि रायजो राजाफ्राबो बुंदों रायजो राजाफोर फैसाजों बायनो हाया होननानै बुंदों दा बेखायनो आं नोंथांमोनखौबो बुंगोन नोंथांमोनखौबो बायनो हागौ बिनिफ्राय साबधान जा आरो मा जाबावबाय जोंनि समस्तियाव बे धीरेन बर'खौथ' जोंहा एनडिबिफ्रानो दिखांदों नालाय दानिया मा जाबाय धीरेन बर'आ बे बिटिआर एकर्डखौ बायदि होननानै रायबाय थानायनि जाहोनाव आरो हाग्रामा महिलारिया मा बुंबावबाय बिनि गेजेरावनो आं देरहालांखांनायनि उनावहाय बिटिआर एकर्डआव थानाय दफाफोरखौ मावफुङा होननायनि उनावहाय जोंनि समस्तियाव थानाय माखासे आरो उदालगुरि बाक्सानि बैफोर समस्तिफ्राव थानाय माखासे एनडिबिनि मानसिफ्रा बुंदों जे 34 इयार्स आन्दोलन खालामनायनि उनावहाय दिनै आंनि न'खरा धंस जालांबाय बिदा गावथारजाबाय फंबाय गावथारजाबाय न'आबो बुख्रेब जाबाय बे 34 इयार्सनि उनावहाय जों एनडिबिया मोनसे एकर्ड खालामनानै लाबोबाय बिटिआर एकर्ड आरो बे एकर्डआव दिनै जों एनडिबिफोरनि रिहेबिलिटेसननि गायसनफिननायनि फैसा मोननांगौनि साख्रि मोननांगौनि दफा दङ बे दफाखौनो जुदि हाग्रामा महिलारिया धीरेन बर'आ मावफुंलाब्ला दिनैनि दिनावहाय बिपिएफनो हाग्रामा महिलारिनो भट होनायनि मा ओंथि दंबावो होननानै धीरेन बर'जों थाग्रा आगदानि बे एनडिबिनि मानसिफ्रानो दिनै इउपिपिएलआव जगदान खालामदों रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो साफा सानै थाबावनाय बिपिएफजों थानाय बै एनडिबि भाइफोरखौ आं खावलायगोन आं बुंगोन मोजाङै सिन्था खालामनानै नाय गुसु मेलेमजों साननानै नाय 17 बोसोर सिगां जेला बे हाग्रामा महिलारिया बिटिसि एकर्डखौ खालामदोंमोन बै समाव एनडिबिया बुङाखैमोन बिटिसिखौ जोंनो नाङा बिटिसिआव थानाय दफाफोरखौ जों मावफुंनो होआ होननानै कुनु दिन एनडिबिया बुङाखै किन्तु दिनै हाग्रामा महिलारिया बे एनडिबिया लानानै फैनाय बिटिआर एकर्डखौ नेवसिदों बिटिआर एकर्डखौ दुसिदों बियो सोरखौ लाजि फोनांनाय जादों एनडिबिखौ लाजि फोनांनाय जादों दा बेखायनो एनडिबि भाइफोरखौ आङो मोजां खोथा सिन्था खालामनानै नायनो थाखाय आं खावलायबाय दिनै जोंहा बायजानायनि सम गैया जों रायजो राजाफ्रा एनडिबिखौ बुंदों इउ आर नट अनलि एन वारियर इउ आर चेम्पियन नाउ नोंथाङा सासे दावहारुल' नंला नोंथांमोना साफा देरहासार दावहारु होननानै जों बुंदों किन्तु बिथांमोना गावसोरखौनो दुसिनानै लादों नोंगोना नङा रायजो राजा नोंथांमोन दिनै नोंथांमोना बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि खिथु खारफानांगौ गैया पलिटिकेल पार्टिगासो नोंथांमोननि खिथु खारफानांगौमोन किन्तु दिनै नोंथांमोना उल्था खालामनानै लादों जानो हागौ नोंथांमोननि दैदेनगिरिनि गोरोन्थि हयथ' माबा माबि बिजनेसनि लेनदेन दं मालाय दैदेनगिरिफ्रा दानिया बै फिसा थानाय केदारफ्रा मा जागोन बे 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया गावनि एक्स बिएलटि लोगोफोरखौनो संस्थापन होजोबनो हायाखै जायनि थाखाय दिनै बै बिएलटिफ्रा दिनै इउपिपिएलआवसो जगदान खालामबाय दं नोंथांमोना बातरियाव नुदों मबाइलाव नुदों बिएलटिया दिनै इउपिपिएलजों जगदान खालामदों मा होननानै 17 बोसोराव जोंखौ जेबो नायफिनाखिसै 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया गावनि केदारफोरनो जेबो संस्थापन होनो हायाखिसै होमबा गाबोननि दिनाव हाग्रामा महिलारिया माबोरै एनडिबिनि केदारफोरखौ संस्थापन होगोन बियो मिसा बाथ्रा
दा बेखायनो आं बिथांमोनखौ मोजाङै साननानै नायनो खावलायगोन आरो खोनानानै मोनदों जोंहा गर्जन मुसाहारि पिपुल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट NDB नि अभारग्राउन्ड बिथांखौ जोङो ससियेल मिडियायाव नुदोंमोन बिथाङा ओरैबायदि रायदों हाग्रामा महिलारिखौ जोङो इसिबां राया सासे BTC नि चिफखौ जोङो सनमान होयो बिथाङा ओरैबायदि रायबाय हाग्रामा महिलारिया सासे जंगलियासो सासे जाम्बासो बियो खुनुरुखुम सिगनेचारखौल' होनो रोंगौ बेबायदि मानसिजों जों सालायजाबाय थाया बे आदुवा मानसि जाम्बा मानसिजों इनिफ्राय मा होनबावबाय प्रमिला रानी ब्रह्मखौ मोखां गाज्रि हिनजाव होनबावबाय बियो दाखालि मा जाफिनलायबाय बे एखे गर्जन मुसाहारियानो हाग्रामा महिलारि इज ए टेलेन्टेड पलिटिकेल लिडार जागारलायबाय हाग्रामा महिलारियालायनो सासे बिराद गोरों पलिटिकेल लिडार जागारलायबायनो हे मा उल्थां फाल्थांलै बे ओंखायनो रायजोफोर मिथिबाय हाग्रामा महिलारिनाव मन्त्र दङ खाथियाव थांनानै होना सुंबाथाय बे गैला ओइ दिननिफ्रायनो हाग्रामानि मानसि जायो बे मन्त्र दं बिनियाव ओंखायनो आं बारा खाथियाव थांखायाखै आंखौबो सुफुंनो नागिरदोंमोन आं बारा खाथियाव थांखायाखै नंगौना दा बेबायदिनो थाख्लानि थफा लाबाय उल्थां फाल्थां बुंबाय थाबाय बेबायदि लिडारजों जों खिबु खिबु थांबाय थानोसै नामा हे दाखालि मा होनदोंमोन जों हाग्रामा महिलानिफ्राय उदां जानो लुबैदों बे सासे जंगलियासो जाम्बासो खुनुरुखुम सिगनेचारल' होनो रोंगौ बियो रायजो सलायनो रोङा होननानै बिथाङानो बुंबाय दिनैनि दिनाव हाग्रामाजों गावहा ब्लड थांलायबाय थफ्ला लानानै मा बेजों जों खिथु खिथु थांबाय थानोसै नामा हे खिथु खिथु थांबाय थानोसै अनजालि दैमारिया आरो मा होननानै बुंदोंमोन हाग्रामा महिलारिखौ हे हाग्रामा महिलारिया सासे जात्रिनि दहि जाति द्रहि सासे जोलैनि हांगार बियो सासे सुखिदारसो नरेन्द्र मदिजों दैथायहरजानाय बे सासे सुखिदारसो बेबायदि फिसा फिसा मानसिनि खोथाखौ जों रायलायनो बाबाय होननानै बुंदोंमोन अनजालि दैमारिया हे सिगांथारावथ' बे BPFआनोखामोन किन्तु BPF नि नीति आदर्श BPF लिडारफोरनि जि आखल आखु बेखौ बियो गाज्रि मोननानै जानाय नंला बिसोरजों बे BPFआ थिग नङा BPF नि नेताफ्रा थिग नङा होननानै गावनो खारबोफिननानै दाखालि 2019 सनाव UG ब्रह्म उरखाव गोरा ब्रह्म सारनि जानानै बिथाङा BPF नि हेंथायै केम्पिं खालामलायबाय बे समावनो बिराद रायगारलायबाय हाग्रामा महिलारिखौ सासे जाति द्रहि जोलैनि हांगार सासे सुखिदार बे सुखिदार होननानै बिराद रायलायबाय दाखालि गाव आरो BPFआवनो थांफिनलायबाय दा बेखायनो बुंनाया हाग्रामा महिलारिया जुदि सासे सुखिदारब्ला दिनै अनजालि दैमारि आब'आ सासे इनफिनिट सुखिदारनि आन्दाराव सुखिदारि मावनो थांदों जों कुनुदिन बुङा बियो BPF नि नीति आदर्शखौ मोजां मोननानै थांदों होननानै बेहा माबा मोनसे गावनि स्वार्थखौ पुरन खालामनो थाखाय बियो थांदों गावनि स्वार्थआ पुरन जानायनि थाखाय बिथाङा BPFआव थांदों बिथाङा दिनै BPF नि सासे सेक्रेटारि बिथाङा नोंथांमोननि गामियाव फैयोब्ला कुनुदिन दिनैनि दिनाव जातिनि खोथा बुंनाय नङा गाबोन जुदि बिथाङा फैयोब्ला गावसिनि राजखान्थियारि स्वार्थनि थाखायसो खोथा बुंगोन BPF नि स्वार्थनि थाखायसो खोथा बुंगोन रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो जोङो सांग्रां जानो नांगौ नंगौना नङा जोङो सांग्रां जानो नांगौ थगायजानायनि जोंहा सम गैलिया दिनैनि दिनाव दा बिदिनो जेसेबां नाजाब्लाबो दिनैनि दिनावहाय BPFआ BTC निफ्राय उৎखात जागोना खाथां जाबाय रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो आं बुंगोन जायफोर साफा सानै BPF नो भट होनो होननानै सिन्था खालामदों जायफोर साफा सानै बेवहाय BPF नि वर्कारफोर दङ बिथांमोनखौ आं बुंगोन बिथांमोनखौ खावलायगोन जुदि दिनैनि दिनावहाय UPPLआनो सरकाराव फैखासिगोनब्ला BPF जों जाखाथारलाब्ला UPPLआ सरकाराव फैनाया 100% गेरेन्टि जाखाबायबा दिनैनि दिनाव BPF जों थानायनि BPF नो भट होनायनि मा ओंथि दंबावो ओरै फैजोबदो नङा होमबा ओरै फैदो 17 बोसोर जाबाय 10 बोसोर जाबाय 5 बोसोर जाबाय BPFआव गाबोननिफ्राय BPFआ सरकारावनो फैलिया बेयाव जेबो मोनजानाय नंला होमबा हजोंहाय थानायनि मा ओंथि दंबावो नङा होमबा आंबोथ' BPF मोनना सासे खोन्थागारना लाबायना
गैलिया गाबोननिफ्राय बिपिबाव जेबो मोनलिया रानबाय बेयाव रानथाबाय बिलोआ रानबाय ना दै गैलिया बेयाव थाबाय थानाय माने रानथाबनानै थैफानाय दिनैनि दिनाव नङा होमबा बै बिलोआ रानोब्ला बिलोआव थानाय ना सेंफ्रा रानथाबनानै थैफायालै बाब्राब बेलेग गोदान दै नागिरनानै बे बेलेग फुख्रियाव थाहैयो दा जोंलाय मानसिसो नङा होमबा देग नुखाथारबाय मोनथिखाथारबाय बिनि उनाव जों बिपिएफआव थानायनि मा ओंथि दंबावो ओरै फैदो सम थानायावनो ओरै फै नङा होमबा ओरैजाय फै सोलायनायजों सोलायफानो रोंनांगौ परिबर्तन जानायजों परिबर्तन जाफानो रोंनांगौ दा ओरैजाय फैदोब्रा फैनांगौ राइट टाइमाव राइट डिसिसन लानो रोंनांगौ जाय राइट टाइमाव राइट डिसिसन लायो बेखौ बुद्धियक मानसि होननानै बुङो आंखौनो होननानै लादों आं राइट टाइम राइट डिसिसन लादों ना थिग समाव थि थांखि नोंगोना नङा अखा हासिगोन नों बायजोआव थांनो नागिरदों साथाया लांफा गंसे नोंगोना राइट टाइम राइट डिसिसन नङाब्ला सिजागोन सोलायसिगोन सरकार सोलायसिगोन इउपिपिएलआ सरकार दासिगोन जालदाब गारना फैदो बेलेगखौ इउपिपिएलआव फैदो बुद्धियकनि खामानि बियो खायदा बोराय गोनां नङा होमबा सैताननि खामानि बेफोरो मा गोनांथि दङ आं बिपिएफआवनो जाबाय मोनजायाबा बेयावनो रानथाबनोसै होननाय माने दै जाम्बाफ्रासो बेबायदि खोथा सिन्था खालामो ओरै फै बेयाव गोनो गोथो जानांगौनि खोथा गैला गाज्रि मोननो नाङा नोंथांमोन बिपिएफ भाइफोर नङा होमबा मोजां खोथाखौ बुंदों दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन गोलाव बुंला नोंथांमोनखौबो आं खावलायबाय जोङो दिनै जोंनि भबिष्यतनि थाखाय जे भट होनो नागिरदों जोङो दिनै 500,000 थाखा जों बायजानांगौनि गोनांथि गैलिया मानोना नोंथांमोनखौ दा लोगो हमफैखासिगोन बिपिएफनिया मिथिबाय लोगो हमनानै मा होनफैगोन नै बाजै नै मादै मानो थांनाय इउपिपिएलनि मिटिङावलाय जाम्बि माला मा होफेरनाय इउपिपिएलआलाय माला मुस्रि होफेरनाय माला खुन्दुं होफेरनाय माला कम्बल होफेरनाय जोंसो होबाय थादों गोदोनिफ्राय न'नि आइटि होयोब्लाबो एबार नोंनिया जाथारसिगोन 10 नाम्बार 3 नाम्बारावनो दं नोंनि न'नि आइटिया नो 500 थाखायाला दिनैनिफ्राय इउपिपिएलनि मिटिङाव थांनांला दा बुंगोन ना दा बेफोरखौ गनायनांगौ गैलिया फैसायाला बेनिफ्राय भटखौ ट्रेक्टराव हो रावबो नुवा भट होनायखौ रावबो नुवा मिथिबाय रावबो नुवा फैसाया लाबानो जाबाय दा जायखिजाया रायजो राजा नोंथांमोन दा जोबथारनायाव खावलायबावबाय जाहाथे फैगौ समाव जेला इलेक्सन जायो बे समावहाय नोंथांमोना ट्रेक्टरनि सावगारियाव भटखौ होनो बावा नोंथांमोननि केन्डिडेटआथ' देरहाखागोनानो देरहानायखौ आरोबाव साबसिन खालामबावनो थाखाय बयखौबो लैहोर फैनानै जाहाथे ट्रेक्टरनि सावगारियाव भट होयो बेखौ खावलायना आंनि बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय